डिस्ट्रिक्ट आइजो बिपिएफनि लिंथुमनायाव मोनसे सेमिनार जानानै थाङो बाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे निर्देश दंमोन जे आइजोफ्रा सारा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल पार्टी हिसाबै बेहाय गिदिंनांगौ दा फैनानै दिनै गसाइयाव जों सफैबाय बेनिफ्राय बिनि उनाव गाबोन परबतजरा बेनो जोबथा दा बे हिसाबै जों आइजोफोरखौ खबर लादों जे बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा मारै दं प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा बोरै दङ बेनिफ्राय गसाइगावआव मोनबा ब्लक महिला बिपिएफफोर दङ दा बिनि गेजेराव गासिबो फैजोबदों आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों 300निबो बारा आइजोफ्रा दिनै बेवहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजां आरो गोख्रों दासिमाव माने बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा गोख्रों आगोलाव जेरैबायदि खामानि मावदों आइजो हिसाबै दाबो गोख्रोङै दङ खौसेयै दङ दिनै बेहाय गसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा बिपिएफनि भट लानानै देरहादोंमोन बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै दिनै बिपिएफैनो दङ बिपिएफआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन बेहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा नैबे लकसभा इलेक्सनाव आइजोफ्रा बेबायदि टिकेटनि जेबो सानाखै नाथाय टिकेट मोनाब्लाबो बा गेलेयाब्लाबो आइजोफ्रा दोलोनि जानानै आरो समाजनि जानानै आरो बे बिटिसिनि जौगाखांनायनि थाखाय जेसेबां पावारफ्रा दिनै थांफिनदों बेखौ गोदानै लाबोफिननांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैगौ 2025आव आरोबाव बिटिसिनि चिफ बानायनांगौ खाथिराव गासिबो आइजोफ्रा खौसेयै खामानिखौ मावलांगोन कन्टेस्टआ थागोन राजनिति जिहेतु मोनसे इलेक्सन जिहेतु कन्टेस्टआ थागोन दिनै मित्रजोट एनडिए बिथांमोनहा गेलेगोन बिथांमोनहा होगोन बिजाथि होगोन क'क्राझार लकसभा समस्तियाव इउपिपिएलनो हगारगोन जों बेखौ मिथिबाय थादों आरो दरं उदालगुरियाव बिजेपिया गावनो होगोन खारन बेहाय इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो गण परिषद बिथांमोना ज' जानानै होगोन नाथाय क'क्राझाराव माबा मोनसे बेहाय जे एफेक्ट गोलैगोन आं बेखौ नुवाखै खारन इउपिपिएलनि जे अबस्था बिथांमोननि नंखाय थगायनानै मानसिफोरखौ प्रलबित खालामनाय आरो नंखाय खोथा होनानै सान्ति सुक्तिनि नामाव जेरैबायदि बिटिसि सुक्तिखौ बिटिआरनि नाम होनानै बिटिसि सरकारखौ स्क्रेप खालामदों बेखौ रायजोफ्रा हमनो हादों गोरों गोरा जायफोर फरायनानै थानाय बा फरायफुनाय हमनो हादों गोरों गोराफ्रा जायफोर रिटायार्ड जाबाय साख्रिनिफ्राय साख्रिआवलाफ्रा ओंखारनो हायाखै बिथांमोनहानो लोब दिनै बाहागो लादों जे बेबायदिजों जानाय नङा बिटिसिखौ जों रैखा खालामफिननांसिगोन बे बेलायाव इउपिपिएलआ जे क'क्राझाराव माबा मोनसे गोख्रों खामानि मावनो हागोन जों नुवाखै जोंनिल' बाथ्रा नङा बरन्स गावसिनि जायफोर लोगो दोल बिजेपि जाय गाहाय बिजेपिनिफ्रायबो बुंनो नागिरदों क'क्राझाराव एसे साननो गोनां जादों होननानै बुंनो नागिरदों दा दरं उदालगुरि हिसाबै बिथांमोना केन्डिडेटखौ होनो हागौ नाथाय आगयबारावबो बिपिएफनि भटजोंसो माने मंगलदै समस्तिया देरहादोंमोन नाथाय दिनै दरं उदालगुरिया जेरैबायदि प्रतिशोधमूलक माने खिथेर होखारनाय बिपिएफआ गावनि माबाखौ समस्तिखौ रैखा खालामफिननांगौनि अभियानाव जेरैबायदि खामानि मावनायखौ जों नुदों गासिबो थाखोनि सेलफ्रा सेलनि खामानिखौ मावदों आइजोफ्रा आइजोनि इयुथनि दोलोआ दोलोनि खामानिखौ जेरैबायदि मावगासिनो दङ साखाफारा जानानै मावदों बे बेलायाव दिनै बिपिएफ दोलोआ जे सोरनोबा भट होगोन बेखौ साननो हाया ओंखायनो बिपिएफआ गावनो माने दरं उदालगुरियावबो देरहानाय पजिसनाव दङ फैलर प्रमद बर'खौ जे नुदों बिथाङा बिटिसिखौ सासन खालामनो होननानै फैयाखै धंस खालामनानै फैखानाय मानसि षड़यन्त्र दङमोन बेहा जेला हाग्रामा महिलारिया 15 बोसोर सासनाव दंमोन बिनि जौगाखांनायखौ रायजोफ्रा नुदों बिनिफ्राय एनडिएफबिजों जे सुक्ति जानो थांदोंमोन सान्ति सुक्ति जेखौ बुंदों दा बेहाय प्रमद बर'आ बारस'नानै बे सहस्त्र संग्रामि हाथियार दैग्रा एनडिएफबिफोरजों सहि होनांगौ सुक्ति जानांगौ मानो बारस'खो बेलाय बेहा खुनु उद्देश्य गैया दा प्रमद बर'आ सानफ्रामबो बुङो जे हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव बा 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै जेबो मावाखै खिन्थु जे काउन्सिलाव जिरायनानै बिथाङा दिनै सासन खालामदों बे काउन्सिलखौ सोर बानाया दा बे समाव जेरै बिथांमोना एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै
प्रमद बर'आ आन्दलन खालामदोंमोन सेपारेट स्टेट मुभमेन्ट आलादा हादर नांगौ होननानै दा बे समाव हाग्रामा महिलानि दोंसेबो खामानिया फैलर जादों होननानै बे समाव रायखाङाखै खुनु दिनथ' बुङाखै फ्लप जादों होननानै खुनु दिन बुङाखै नैबे करापसन जादों होननानै बुङाखै दिनै गाव गादियाव फैनानै गादियावबोथ' फैयामोन कौशलगतभाबै फैबाय माने बिपिएफआथ' 17टा देरहादों इउपिपिएलआ 9टाल'सो देरहादों 9टा दा बे बेलायावबो सरकाराव जिरायनानै थानानैबो दिनै बिथाङा खुनु खामानि मावाखै खालि मोनसे खोथाखौ आं नोजोर होदों हाग्रामा महिलारिखौ दाय होनानै दाय जाबसिनानै 17 बोसोराव हाग्रामा मावाखै जोंलाय मानो मावनो होननाय लेखासो बिथाङा माखासे खामानिफोर मावलाबायनानै मिथिं दावथिं खालामदों माबा बले इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो माबा माबिनो बेबायदि गायसननानै थाखाफोरखौ नांगौ रोखोमै बाहायाखै ओंखायनो प्रमद बर' सरकारा फेलर खुनु मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बे रावखौबो हमथाना लाखिनो हायाखै रन्जित बसुमतारी फेरेंगा A good news message to all that at Udalguri district headquarters near DRDA office, Dr. B.R. Ambedkar Allied Health Institute, admission for first semester A&M courses, auxiliary nurse midwife, and diploma in medical laboratory technician courses are going on for the year 2024-25. The qualification of A&M is matriculate and DMLT diploma in medical laboratory technician is higher secondary pass. Hurry up for admission and call to this number 99572 93454 and 93984 04239.